जिनिस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे ओरैबायदि हेल्पफुल भिडिअ लानानै फैदों जों हिन्जाव माहारिनि हाबायानो जाहैबाय न'खौ फोसाबनानै लाखिनाय बांसिनानो जों हिन्जाव माहारिफोरानो फोसाबनानै लाखियो नालाय थ' बेखायनो जोङो न'फोरखौहाय साखोन सिखोन खालामनो थाखाय जोङो मा लिरबाय थानाय जायो थ' लिरबाय थानायाव गोबाङानो बै पचा लागायनाया बेखौहाय बे जिथु बाल्थिं टाइपनि मोनफायो बेजों गोबां स्पेस लायो बेखौहाय इउज खालामोबा आरो लोगोसे दै सोलायदो थिखोलायदो आरो हुगारलायदो फोरानदो बिराद दिगदार जायो आरो लोगोसे बाल्थिङावबो लानानै जुदि नोंथांमोना लिरो न'खौहाय अब्लाबो बिराद गिलिर गिलिर दैखौहाय थिखोनांगौ जायो बा बाल्थिंखौहाय लांनानै लाबोनानै माने गोबां खस्थ' जायो थ' बेनि थाखायनो आं दिनैहाय आं जा जिनिसखौ इउज खालामनानै गोबां इजिलि इउज खालामनो हायो बेखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोजां मोनसे जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों नायनानै लादो नैबेनो जाहैबाय आगार रिजेन्सि इलेक्ट्रिक स्पिन मप बेयावहाय गोबां जिनिसफोर फैफादों आं नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन डिटेलिंआवहाय ओमफ्राय बेयो मोनसे रिचार्जेबल विथ वाटार स्प्रेजोंहाय फैफानाय थ' नोंथांमोननोहाय आङो दिन्थिगोन आरोना माबोरै बेखौहाय इउज खालामो लोगोसे बेखौहाय जोङो टाइल्सआव मार्बलाव फ्ल'रावहाय जोङो इउज खालामनो हायो इजिलि नैबेनो जाहैबाय बेनि मेन बडिया ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना 2 पेयार्स अफ पेड्स मोनफागोन आरोना नैबे बटम पेड मोनगोन नोंथांमोना 150 RPMनि स्पिडावहाय ओमफ्राय नैबेयावहाय एक्सटेनसन रडफोरखौहाय बोरै कानेक्ट खालामो आं बेखौहाय दिन्थिगोन नोंथांमोननो थ' आङो एसे लिरनानैहाय लेथ्रा जादोंमोन नालाय थ' बेखौहाय आङो इजिलि बेयावहाय माबोरैहाय लागायो नोंथांमोना दिन्थिखाबाय एसे फोल्डिं खालामनानै गेजेराव नङाबा बिदिथ' डाइरेक्टबो नोंथांमोना लागायनो हागोन आरो एकदम इजि जेबो माने टेनसन गैया आरो ओमफ्राय नैबेयावहाय नोंथांमोना प्लाग नुदों प्लागावहाय बेखौ कानेक्ट खालामनांगोन आरो लोगोसे बेयावहाय वाटार टेंक मोनदों बे वाटार टेंकआवनो जोङो दैखौहाय सोनाय जायो नैबेयो मोनसे मग मोनफादों बेयावहाय 150 mlनि वाटार टेंक मोननाय दङ ओमफ्राय नैबेनो जाहैबाय चार्जार बेयो जिहेतु रिचार्जेबल नालाय नैबेयो पइन्टआ चार्जिं पइन्टआ ओमफ्राय नैबेयावहाय LED लाइट्सफोर दङ आरोना जेजोंहाय नोंथांमोना खोमसियावबाबो नुनो मोनगोन थ' नैबेनो जाहैबाय एक्सटेनसन रडआ थ' दायो बेखौहाय नै बिदि एडजास्ट खालामनानै लानो हायो गोलाव गुसुं खालामनानैहाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय पावार बाटन ओमफ्राय नैबे जाहैबाय वाटार स्प्रे बाटन आरोना थ' बेयावहाय नैबेखौहाय प्लागखौहाय जोङो कानेक्ट खालामनानै लानांगोन ओमफ्राय लानानैहाय बेखौ इजिलि इउज खालामनो हागोन आरो थ' फैदो दानि आं दिन्थिनोसै माबोरैहाय नैबेयावहाय प्लागखौहाय कानेक्ट खालामनानै लानोसै ओमफ्राय कानेक्ट खालामना लानानैहाय बेखौहाय नै आं जेरैबायदि दिन्थिदों बेफोरबायदिनो नोंथांमोना कानेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो बियो 180 डिग्रि सुइभेल हेन्डेल आरो थ' नोंथांमोना गोसो बायदिनो गावनि गोसो बायदि एडजास्ट खालामनानै लानो हागोन आरो बेखौहाय खेबसे रिचार्ज खालामनायनि उनावहाय 50 मिनिट्सनि थाखाय नोंथांमोना बेखौहाय इउज खालामनो हागोन एकदमबारे मोजांथार ओमफ्राय नैबेयो जाहैबाय इउजार मेनुवेल थ' बेयावहाय आङो वाटार टेंकआवहाय दैखौ सोनानै लानोसै जिहेतु दाग धब्बेफोर थायोबा नैबे दैजोंहाय स्प्रे खालामनानै जोङो साफा खालामनो हायो फैदो दानि आं नोंथांमोननो बेखौहाय इउज खालामनानै दिन्थिनो होननाय आं एडजास्ट खालामनानै लानोसै गावनि नांगौ बायदियै ओमफ्राय बेखौहाय इजिलि नोंथांमोना फार्स्टआवहाय हासिबजों साफा खालामग्रोना लानानै बेखौ पचा लागायनो हायो आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना खना खनला बिब्दिनो साफा खालामना लानो हागोन जि आरामहै पचा लागायनो हागोन आरोना जेबो खस्थ' गैया गसंनानैनो गंलेलायनाङा आरो नोंथांमोना नुदोंना बेयावहाय LED लाइट्स थानायखाय खना खनला पुरा साफा खालामनो हायो सफा सिङावबो बियो जिहेतु एक्सटेनसन दङ रड एक्सटेनसन दङ बेजोंहाय गावनि बायदि एडजास्ट खालामनानैहाय सिंथिं सोहरनानै साफा खालामनो हायो आरो खना खनला दागो जानानै दङबा बेखौ वाटार स्प्रेजोंहाय स्प्रे खालामग्रोना लानानै बेखौहाय पचा लागायनो हायो इजिलि
आरो नैबेखौ नुदोंना दालि ओंख्रि गोलनानै थानानै बिदि दाग नांनानै दङ थ' बेखौहाय आङो इजिलि फार्स्टआवहाय वाटार स्प्रे खालामनानै लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय आरामसे पचा लगायबानो बे दागोआ खारजोबगोन आरोना नोंथांमोना नायदो माने दाग दाग जाजोबदों आरोना नै बेफोरबायदि दाग दाग जाजोबदों थ' बेखौहाय खारोना खारा नायनि आङो दै थ' बेखौहाय स्प्रे खालामनानै लाबाय वाटार स्प्रे ओमफ्राय बेजों नै जा मोजाङै पचा लागायबानो खारजोबदों आरोना नै बेलकनि साइडआवहाय बेखौहाय साफा खालामनो हागोन बेयावहाय जेबो एक्सट्रा डिटारजेन्ट बा सप बा जिखुनु जिनिस एड खालामनो नाङा र' वाटारानो बेस्ट आरोना बेजोंनो आरामसे पचा लागायनो हायो नोंथांमोना इजिलि फार्स्टआव सिबग्रोनानैल' लानांगौ बे लेथ्रा जाबाय नालाय बेखौ नुदोंना मोजाङै थ' बियो लेथ्रा जाबाय नालाय बेखौ बोखांनानै नोंथांमोना सुनोबो हासिगोन बे लेथ्रा जानायखौहाय बोखांनानै सुदो ओमफ्राय उनाव बेखौहाय नोंथांमोना इउज खालामनो हागोन आरो लोगोसे क्लिनखा नालाय सुखांनानै फोरानखानाय थ' बेखौहाय जोङो इउज खालामफिननो हागोन आरोना दहाय जेनेबा नै बेबायदि लागायनाय बायदि नै बेयावहायबो बिदिनो क्लिनहै लागायना लानो हागोन आरो बे मप पेडखौहाय वाश खालामनानैहाय इउज खालामबाय थानो हागोन जिहेतु नैबे बडिखौबो खामानिया मावखांबानो आरामसे हुगारनानै आराम क्लिन खालामनानै दोननो हागोन आरोना थ' गोबाव सम नोंथांमोना बेखौहाय इउज खालामबाय थानो हागोन ओरैबायदि इउजफुल बे जिनिसा थ' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं अलरेडि बे प्रडाक्ट्सनि लिंकखौहाय होनानै होगोन थ' बेयावहाय थांनानै नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामनो आरो लोगोसे न' लिरनायनि झन्झटखौहाय गारदो आरो मा होनो आरामसे नोंथांमोनाबो थानो हागोन टाइमबो बासिगोन लोगोसे बारा खस्थ' जानाय नङा आरो थ' खुलुमबाय